जय BTR हाबनायनि जय 26 जानुवारि दिनै लोगोसे आरो सरस्वती फुजाबो होखावबाय लागाव होखावदों माथो जा BTR मोननायनि मेथाइबो दामदों लोगोसे होखाव Hello everyone, namaku Mithisar Bodo di sini apa kabar hormat? Introखौनो होजोबनो मोनस्लाबासै लोगोफोर नोंथांमोनखौ Mithisar Bodo चेनेलाव खबर हरबाय दिनैनि मोना समाव दिनै जोंहा BTR हाबनायनि जोंहा Dhekiajuli बियाबनि सिङाव थानाय जि एबसुफोरा जोंहा माने अमा बेदर सिथारदों आरोना अमा बेदरखौ जों जानो फैदों आरो लोगोसे दिनै 26 जानुवारिबो ओमफ्राय आरो दिनै सरस्वतीबो नोंथांमोना दिनै ब्लग भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै खावगासिनो दं नै ओरै बेदर एवनायाก็พามาที่นี่เก่าเลยเจ็บเลยจะเก่าหรืออยู่
आच्चा लोगोफोरजों ओंखाम जाग्रा हलाव सफैबाय कफि थुनानै जानांगौनोलै लागाव जोंना लास्ट बेन्चबावसो दे नै ओंखाम जाग्राफ्रा फैजोब्बाय नै हाबसोबै जोब्बाय नै जोंबो जिरायफैबाय नै जिरायबाय ओंखाम जानोसै लोगोफोर अब दैबो दंलायबावो माथो बहाय दैयाव 1 लिटार दै लायबावसो आधा लिटार दै मोनजोबबावलाय होबावलायबावसो जोंना बिटिआर हाबनायनि अमा बेदरजों ओंखाम जालांनांगौ थिगसे लागाव गोखावनोसै ओंखाम फैबाय था लाबोबाय था बेदरफ्राबो लाबोदो डिसफ्राबो लाबोदो नै बानलु संख्रि दंखायो खाथियाव नामनि आन्था एसे होला लाजिलायिनि गासिबो आरो खालि जालांबा जालांगोन नों खनसेल' फैफिनखादो जोंनि लाइनाव हाबफै राजा जाथारथोंसै बेदरफ्रा नै बिटिआर हाबनायनि होखाबाय हा Awara. BTR ini sosial. जोंनाबो नै गारि लाबोखादों गारिजों थांफिनसै गारिजों फैदोंमोन साबा फैदोंमोन जोङो बारलायदों लोगोफोर ब्लग भिडिअ हिसाबसै नोंथांमोना मिथिसार बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्टआव माबायदि जाखो जोंखौ खिन्थाहरदो ओमफ्राय बिटिआर हाबनायनि पार्टि जाबायदोंमोन आरो बाटासिपुर बड' M.E स्कुलाव बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबाय बाय